गोखै बिमा खुलुमबाय नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेल सोरबाफोर गोदानै दिनैसो नुसिदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना फिसालाया जि अन्थाव गेलेगासिनो आरोना बे आथा सब समाय सामफ्रामबो आथा नाय लोगोफोर बेनो दरसे होथारनांगौ आरोना बेजों गेलेबाय थायो इयो माबाबानो बिखायो आरोना ओमफ्राय आंबो दोनग्रासो जालायलांबाय बिसिबांनो गेलेयो नालाय मोजांनो क्ले ना ग्ले बायदि बिदि ओमफ्राय बेखौ गेलेखांनायनि उनाव बियो राखांबाथाय आंनि दाखोर जासिगोन आरो लोगोफोर जि सुवासैलाय होनानै जियानो थाजोबलायबाय आरोना जि सुग्रोनोसै आखाइजोंथ' सुनो हाया दैखौ बेसेबां खम दांनो हायो दांनो नागिरदों आङो उफाय गैया थोरसि लथा ओंखारबाय थायो दांबाय था माने दैखौनो गिनाय मोनलायलांबाय आरोना देहाखौ सोरबाखि बिदि खालामनानै लायो सोरबा सारमा इफोरबायदि जानो नङामोन एसे आवासाबो बोरैबा जालायदों खोमा ना लोगोफोर ओमफ्राय माने दाख्लैनि गणेश चतुर्थी माबाफ्राबो फन हरनानै बोरायखौबो ओमफ्राय आंखौबो लेंहरबाय थागासिनो आरोना माने आरती जाबाय थायो बेलासि फुं खेबनै जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय लेंहरबाय थायो आरो मोननै नालाय नैबे गाहायनियाबो बाबा र' एक सेकेन्ड र' नैबे जोंनि बेंगलियाबो खालामदों ओमफ्राय बै दाख्लै जेराव मुरथि माबादों बिसिनाबो आरोना बिसिनाथ' प्रसाद आरि राननानैबो होफैबाय ओमफ्राय थाङा बोरैबा गुंग्राय गगासिनो बोरै थांनो ना होमबा लोगोफोर आं थाङासै मैया दाख्लै थांदों आरोना दाख्लै बोराया थांदों ओमफ्राय आं नैसिनाव थांदों राननानै थांनाय जाबाय ओंखाम ओंख्रि मोनजोबखांबाय आंनिया ओमफ्राय आलु ओंख्रिया लोगोफोर आलु ओंख्रि मा होनो ओरैबायदि गोथाव जाबायना माने मा होनो आरोना एखमबा आलु ओंख्रियाबो गोथाव जाया दिनैनियाव वाव 100आव 99% माने जेबो होआखैनो आरोखि आं लोगोफोर मैथा बांगाल ओरैनो गांनै माबानानै फिसा हानानै हरदों ओमफ्राय मैथा बांगालखौनो फाजा एवबाय आरोना ओरैबायदि गोथाव थैगोनसो आरोना बिदि आं गोथाव जायामोनबा नोंथांमोनजों शेयार खालामामोन ओमफ्राय गोथाव जानायखाय खोन्थाबाय आरोना आङो नोंथांमोननो जि गोथाव जाखादों मालाबा जायो आरो बिदि गोथावा ओमफ्राय दिनैनिया ना बेदर होनाय बायदि गोथाव जादों एखमबा ना बेदर होबाबो बिसिबां गोथाव जाबावासो लोगोफोर जेबो होआखै आरोना गरम मस्ला होदों बानलु पाउदार होदों ज' आलौवा जायो ज' मा होनो होदों आरोना बानलुखौथ' होखाया जोंहा बानलु होआखै ओमफ्राय नै मैथा बांगाला गोदौगासिनो आरो बेखौ आं फोरानथारगोन बिदि माबाया बे ओंख्रि जाखाबाय नालाय बेखौ गोरान फोरानथारगोन आं दासो दै होदों ओमफ्राय मा जालायखो मैथा बांगालनि दैया एसे राननो नांबावोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जि गगा मोननायखाय गोखै जानो लुबैनानै माबाखौनो लाबोबाय आरोना रोसिखौनो साबायदि लोंनोसै आङो गोथाव मोनदों ओमफ्राय आंनि फिसालानि आखल आरोखि लोगोफोर आं जमा दोनबाय बेयाव र' साननानै ओमफ्राय बिराद मावथिना मालाय फुङावनो सिखारोबो ओमफ्राय मावनानै होजोबो आरोखि ना लोगोफोर होबाय सिब्लानाया माने आं बैयाव प्लास्टिक सोथ'वाखैमोन नालाय बाल्थिङाव र' होननानै दोनबाय ओमफ्राय अखायाबो जुब हाबाय ओमफ्राय दा राननायखाय सिबफिननोसै आरोना आङो दसेनो हानानैबो गिसि जाजोबदोंमोन रानबाय दा जिफोराबो सुखांबाय दंबावो बेडशिट गांनै बे बुस्थुखौ देहा माबाखायनो जि जानो लुबैबाय आङो ओमफ्राय लाबोनानै होफैबाय बोराया नै थैगोनसै आरो मायो लोगोफोर थेंख्लां इमलि मालाय इसिनिथिं इदि फानो इमलि बिराद जायो जोंथिं गोखैफ्रानो मैथि थाइगिर जायो नालाय ओमफ्राय बिसिनिथिं इमलिफोरखौल' जायो आरो इमलि नङाबाबो आमचुर होननाय थाइजौखौ फोराननानै दोननाय आरोना आइ थानो हाथारला आङो जाथारनोसै आरोना प्रेगनेन्टआवबो आं बिदि लुबैयाखैमोन आरोना ओरैबायदि लुबैखादोंना गगा मोनबा जानो लुबैयोना स्रां मोननायनि लोगोफोर
जि जानो हाखायोना आङो गोखै बिमा। ओमफ्राय नै लोगोफोर बोराया मैया लाबोदों आरोना अबेबा जेसु कवाटाराव दंमोन जाहैबाय आरो सोरबा बर'थ' नङा जायखिजाया सोरबा आसामनि मानसिया न'निफ्राय लाबोनानै गायफैदोंमोन जाहैबाय आरो ओमफ्राय जाय कवाटाराव दा दङ जेनेबा बिदिनो दंगासिनो खोमा आगोलनिफ्रायनो मालानिफ्राय मिथिया ओमफ्राय बेखौ खोन्थाबाय जाहैबाय आरो आसामनि दुन्दिया नै नोंसोर जायोना जाया बिदि होननानै हाग्राखौ खोन्थाग्रोबायनो आरो ओमफ्राय जोंनि बोराया मिथिबायनो आरो होमबालाय उमुखा बियो इदि सानबायनो ओमफ्राय नायबा बिदि आरोना बेखौबो लाबोबाय ओमफ्राय बाराथार नैबो ओमफ्राय नैयावबो एसे गायनानै होबाय आरोना जायगायानो गैया बेखौनो होनबाय आं मानो एफा बुरजा लाबोनांगौ बिदि होननानै जानोबा खानानै लायबानो मोनखागोन जि बाराथार लब थैगोनसो।